इउपिपिएल सोरखारा रायजो जौगाथायनि खामानि मावनायाव फेलें जादों नामा? गंसे मोजां लामा, गंसे मोजां दालां गैया नर्थ थारायबारि गामिनि रायजो राजाफोरनियाव। 80 बोसोरनिबो गोबावसिन रायजो जाबोनाय गामिनि अबस्थाया आलाय सिलाय। 17 बोसोर बिपिएफ सोरखार खुंनायावबो जेंनाखौ सुस्रांनानै होबोआखै। आथिखालाव खुंथाइ गोहोआव थानाय इउपिपिएल सोरखाराबो सुस्रांनानै होआखै। बोसोरफ्रोमबो औवानि दालां बानायनानै सोलिनो गोनां जायो होननानै दुखु फोरमायदों रायजो राजाफोरा। दालां औवा दालाङा जोंना मोनब्रै दं आरो बे मोनब्रै दालांखौ जोङो बोसोराव गैयाबाबो खनबा खनब्रै हेबनाङो। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय खुंग्रिं भिसिडिसिनि नर्थ थारायबारि, खोला सिमला बागान, हाफा बस्ति, मोखनापारा गामिनि रायजो राजाफोरा हान्था मेलानि थाखाय गोबां जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जादों। मोजां लामा, मोजां दालां गैयैनि थाखायनो फरायसाफोरजों लोगोसे गंब्रै गामिनि आबादारि रायजो राजाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनानै दं। बिनिखायनो दिनै नर्थ थारायबारि, हाफा बस्ति, खोला सिमला बागान, मोखनापारा गासै गंब्रै गामिनि गावबुरा बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोरा खौसेयै गामिनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै आथिखालाव खुंथाइ गोहोआव थानाय इउपिपिएल सोरखार एबा प्रमद बर' बिथांखौ खावलायहरदों। खुलुमबाय, जोंनि गामिया नर्थ थारायबारि जे जोङो दा आं बुंनो नागिरदों आरो जोंनि गामियाव जे मोनसे समायसा दं औवा दालां। औवा दालाङा जोंना मोनब्रै दं आरो बे मोनब्रै दालांखौ जोङो बोसोराव गैयाबाबो खनबा खनब्रै हेबनाङो। गोदो बिपिएफ जानानै थांखांबाय 17 बोसोर, बावहायबो जों बे दालांखौ मोननाय जायाखै, नायसनफैयाखै। दा रानिङाव दङ इउपिपिएल, दा बिनिफ्राय मोननो जों लुबैदों, जाहाथे जोङो एसे लुनो गयो दालांखौ। औवा दानै दानै जोबजोब्बाय जोङो, खनब्रै गाहाम एफा गोलाव गोलाव दालां लुनांगौ। बे हिसाबै जोङो दा रायजोआ दस्राफ्राबो मोनदोंबा मोनगोन खोमा होननानै दानि रुलिं सरखारनाव एसे मोनबा हामगौ होननानै जोङो दा खावलायनो नागिरदों। रायजो राजाजों ज' जानानै बयबो जाहाथे हरबायबाय खोमा, जों जाहाथे मावनो गयो रायजोफ्रा खस्थ'खौ। जोंनि दालांजों माबोरै जायो, जोंनि गथ' गथाय स्कुलाव थांनाय बेजोंनो साइकेल सालायो, सोरबा गथ'आ दालाङाव गलाङो, सोरबा गथ'आ बिदिनो खुनुरुखुम बारग'लाङो, सोरबा बाइक सालायो बेबो थल' गलाङो। समाव हास्लाबा जोङो आबादारि मावनोबो समाव हास्लाबा, र' र' होनैनो दालाङा बायगुलांजोबो। बे हिसाबैनो नैबेहाय गलांलायनाय जायो आरो जेब्ला गलांबाय होनबासो जोंथ' उफाय गैला मावनांसिगौलाय। दानिया रायजोआ औवा खांदो, औवा खांनानै लुदोलाय। सोरबा औवा गैया, औवानिबो दावराव रायजोआव, औवानि फैसा बिबाबो दावराव। जाय औवा गैया बे बाब्राबलायनोसै, नै गावजों गाव दालां लुनायाव समायसा जायो आरो। दा बेखायनो जोङो लुबैदों दानि जा रुलिं सरखार जा सार प्रमदआ जाहाथे नायनानै जोंनि दालांखौ, दालां गंब्रै, गुफुराव गंनै, नै बाहाय देलायस्रि दखान गुदियाव गंनै, जे गामियाव सोनाय जाम्फै दालां मोनसे, ओमफ्राय नैबे दालां एसे गिदिर साज्रां दै होननाय बाव गोलाव जाथारो। दा बेखौ जोङो मोननो लुबैदों, जाहाथे अन्नानै जोंनो दानि थाबाय थानाय दिदोमै दङ सरखार, जों बिनिफ्राय मोननो लुबैदों आरोखि। जिहेथु नोंथांमोननि गामिया गोबां आबादारिफोरजों बुंफबनाय, दा नोंथांमोना आबाद मावनानै आबादखौ लांनो थाखाय बबे लामाजों लाङो नोंथांमोना? जोंना लामाया गैया, बेजोंनो जों साइकेलजों बारहोनानै नैबे देलासि गुदियाव सरब दङ, बेवहायसो बारहोनानै जों गारियाव दैखांनानै लाङो। माबायदि बेनि थाखाय बिराद खस्थ' मोनो। सोरहाबा साइकेल दं, सोरहाबा साइकेल गैया, सोरबाबा बाननानै लाबोनांगौ, बेबायदिनो बारहोनाङो आरो। थांलाय फैलाय गामि हिसाबै दरबेसे गामि बे लामाजों थांलाय फैलाय खालामो हान्थियो? बे गामिजों जोङो गामि दरथाम जायो, हफा बस्थि, ओमफ्राय खोला सिमला बागान, जोंनि नर्थ थारायबारि, ओमफ्राय हरै गामि फिसा दंबायो मखनाफारा होनो, बेबो दरब्रै जायो आरो। दा जों बे गामि दरब्रैया बिराद समायसायाव दं आरो। दा बेनिखायनो जोङो नैबे दालांखौ सरखारा एसे अन्नानै अनसुमै अन्नानै बानायना होफैयोबा जों रायजोआ बिराद गोजोननाय थागौ आरो। बेनि थाखाय जोङो सरखारनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर होगौ बानायना होयोबा। बेबायदि जेंनाया बेसे बोसोरनिफ्राय जाना दं नोंथांमोननि गामियाव? बे जोङो बे लामाखौ खुलिजेननाया जोंनि गामियाथ' बुंनो हाला, गैयाबाबो 70-80 बोसोर जालांबाय। नाथाय नैबे जोंहा सरखार जायो, बेखौ जोङो 2003निफ्राय खुलिदों बे लामाखौ। जा सिगाङाव खुलिनानै दं बे एकदम गिदिं गिया जाथारो। नै जों एसे बेजों स्कुलाव थांनाय फैनाय हान्था मेलाया बेजों सर्टकाट जायो नालाय, नैबे लामाखौ जों खुलिनाया 2003आव जों खुलिदों बे लामाखौ। दा बे समयसा बे। दैज्लां बोथोरावलाय माबायदि खस्थ' मोनो? दैज्लाङावथ' मा बुंबावनो, बेनो दालाङा जोरा खस्थ'आ, साइकेल नारजाया, गारलिन गुरलिन दुब्लि बारि बारबोनांगौ। नैबेखौ जोङो रायजोयै गारलिन गुरलिन जानायाव ओरैनो ज' ज' ओंखारना हाथ फिनिं लामाखौ एसे खोना लानाय जादों आरो दा खोना लादों। दालाङाथ' गैखाया बे औवा जेनलाबानो। हा। बबे बिसटिसो गोग्लैयो? जोंना खुंग्रिं। बबे बिसटिसो? औ, खुंग्रिं बिसिडिसि गोलैयो। 14 नं समस्ति। खुंग्रिं। नैबे गामिया गोबाव समनिफ्रायनो माखासे दालां गैयिनि थाखाय गामिया गोबां जेंनायाव भुगिनांगौ जानानै फैदों। दा माबायदि जेंनायाव गोग्लैदोंमोन? जोङो दा लोमजानाय साजानाय लांनो, जेनेबा हाथाय बाजाराव थांनो, गासिबो आबादारि गोजा जों, बेहाय गासिबो मावनानै दांनानै लानो रोङा। गासिबो औवानि दालां। गोबाव सम जोङो 17 बोसोर बिपिएफआव सरखार जानानै थांबाय, बावबो जों मोनाखै। दानि गोदान सरखारावबो जों मोननाय जायाखिसै। बिनि थाखाय जोङो सार प्रमदनिसिम लोमजानाय साजानाय, जेनेबा स्कुलाव थांनाय गथ'फोर, बे दालांनि थाखाय जोङो मोजाङै सरखारनिसिम हांख्रायहरो, मोजाङै मोजां खालामनानै हरथों। आरो जोङो बेहाय दखानाव थांलाय फैलाय खालामनायाव अनेकबार बयबो गोलैबाय, जेनेबा गारि मथर गोलैलांबाय, गथ'फोरबो साइकेल सालायनाय, स्कुलाव थांनाय साइकेल सालायनाया गोलैलाङो। जोंखौ सरखारा एसेबो मिन्थियाखिसै। बेखौनो जोङो बयबो रायजो राजाया हेफाजाब होगोन आरो मोजाङै बानायफैगोन होननानै जोङो बेखौनो बिदों। नोंथांमोननि बे लामानि अनगायै गुबुन लामा, टाउनाव थांनो थाखाय गुबुन लामाफोर दं नामा, ना बे मोनसेल' लामा नोंथांमोन? लामायाथ' बे मोनसेल', जोङो बेजोंनो थाबायो। ओमफ्राय बेजों जों लामायानो जेबो सेन ग्रेबेलबो जाया आरो दालांबो गैया। आरो बेजोंनो जोङो बिराद खस्थ' थांनांगौ, गारि मथर गाखोजाया, लोमजाबाबो हरना गुरना थांजाया। बेनि थाखायनो जोङो सरखारनिसिम खावलायहरनाय जादों। नोंथांमोननि गामियाव आबादारिफोर गोजाना माखासे साख्रि साख्रिआवलाथ' सासेबो गैखाया। जों गासिबो आबादारिजों माखौ थगायनो, जों गामियाव सासेबो साख्रिआवला गैया आरो। नोंथांमोननि गामियावहाय थांलाय फैलाय खालामनाय माखासे दालांनि गोनांथि जादों। दा दालां हिसाबै गंबेसे दालांनि थाखाय दा गोनांथि जादों? दालाङा बेहाय गंब्रैसिम नांगौ आरो गंब्रैसिम। दा नैबे दालां गिदिर आरो ओरैजाय हनैबावबो नै दंग' दं आरो ओरैजाय बुहुर दं आरो लेवार दैसाबो दं, बेहाय नांजोबगौ आरो दालांखौ। गारि मथर सोनो हायो ना हाया बे लामाजों? सोनो हाया, दालांखौ सोनो हाया। गासिबो मेरला मानसि गोलैबाय बाहाय, दालाङानो जाया। जोंनो दालां नांगौ आरो जोंखौल' बोथोर सफैबाल' बुरखायो, नाथाय जाय बहर होखांबाथाय जोंखौ मिन्थिला आरो दालांखौ मिन्थिया। आरो हनै लामा सामा मोनसेबो बानायना होआखै, बिनि थाखायनो जोङो दा नोंथांमोना खावलायदों आरोना? औ, बिटिआर खावलायदों सरखारखौ दा BTR नोंथांमोननि सरखार। समयसाखौ सुस्रांना होनो थाखाय। औ, बिटिआर सरखारखौ जोङो खावलायहरनाय जाबाय। आरो दा सार फेरेंगायाथ' खेबसेबो फैफेरखायाखै जों गामियाव, खुनु नायफैफेराखै। इलेकसन समावल' एसे बेरायफैयो आरो ओमफ्राय गैया, फैफेराखै।